फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव जोङो बिपिएफ सरकार फैगोनना 100% रोखा जानानै दङ। इउपिपिएलआ सावरायनायनि मुङाव नाटक खालामदोंब्ला जों बेखौ मोनथिया। किन्तु बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो लुबैदों जे बिथांमोना बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव जुदि खौसे जानायनि बाथ्रा सानमारदोंब्ला जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि चिफ सारा मालाबानो बुंगासिनो दं जे जों बेखौ वेलकाम खालामगासिनो दङ। सावरायनायनि मुङाव जाहाथे मोजां गोसोजों सावरायो, सावरायनानै खौसे जायोब्ला जोंनि थाखाय मोजां। दिनै दतमा ब्लक बिपिएफनि 6थि बोसोरारि जथुमा जादों आरो बाहाय जोङो बाहागो लादों आरो बेजों लोगोसे बे समस्थिनि सिङाव थानाय गोबां माने रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो बिपिएफआ दिनै मोनसे गोख्रों राजखान्थि हान्जा आरो बेनिखायनो दिनै जोङो जेराव मेल खुङो बाहाय रायजोफ्रा खोनाब्लानो गावबा गावनो गोसो जानानै गोबां माने हाजार हाजार बाहागो लानायखौ जोङो मोन्दों आरो जोङो सान्दों फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव जोङो बिपिएफ सरकार फैगोनना 100% रोखा जानानै दङ। नुनो मोनदों बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानायनि खोथाखौ बुंबाय थादों। दा बेनि गेजेरावबो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जयेन जाबाय थानांगोन। दा बे बिथिङावहाय बियो ओरैनो नाटकसो नामा? बे मा फोरमायनो नङा, इउपिपिएलआ सावरायनायनि मुङाव नाटक खालामदोंब्ला जों बेखौ मोनथिया। किन्तु बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो लुबैदों जे बिथांमोना बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि सार्थआव जुदि खौसे जानायनि बाथ्रा सानमारदोंब्ला जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि चिफ सारा मालाबानो बुंगासिनो दं जे जों बेखौ वेलकाम खालामगासिनो दङ आरो नंगुबै सेन्सआव रायलायनानै बिथांमोना माने सावरायनायखौ जोङो लुबैदों। दा सावरायनायनि मुङाव जाहाथे राजखान्थि खालामा, सावरायनायनि मुङाव जाहाथे बिपिएफखौ गाज्रि खालामनो, बिपिएफखौ फोजोबस्रांनो, बिपिएफखौ बिटिसिनिफ्राय गैया खालामनो जाहाथे बेबायदि सिङाव बिथांमोना जाहाथे बेबायदि अन्य रोखोमनि बेबायदि जाहाथे खैसारि खालामा जोङो बेखौ लुबैदों। सावरायनायनि मुङाव जाहाथे मोजां गोसोजों सावरायो, सावरायनानै खौसे जायोब्ला जोंनि थाखाय मोजां, बे बाथ्राखौ जोङो सानफ्रोमबो वेलकाम खालामगासिनो दङ आरो बिथांमोननिफ्रायबो गोबां माने दैदेनगिरिफ्रा जोंनावबो जयेन जादों आरो जोंनिफ्रायबो साफा सानै मालाबा सोरबा जोंथ' माखासेखौ सिनाया माला बिपिएफ लिडारमोन, गावबा गाव थांनानै बुंनानै लाहैलाबायो जे आं बिपिएफनि आमुगामोन, किन्तु बिथांमोना मालाबाबो एक्टिभ वार्कार नङा आरो जों सिनाया बिथांमोनखौ। जे साफा सानै थांदोंमोन बिथांमोनखौ जों सिनायो, किन्तु माखासेखौ जों सिनाया। बिथांमोना थांनानै बुंना लाहैदों आङो बिपिएफनि आमुगा। माने बिथांमोना इउपिपिएल हान्जायाव हाबनायनि उनाव जाहाथे बिथांमोना बै हान्जायाव गुरुत्त मोनो, सनमान मोनो, बेनि थाखायथ' माखासे बुंना लाहैदों जानांगौ आरो।